लोगोफोर नै बेसेबा गोथाव मैथा आसार बानायनाया आंहा मा जाखो बेखौ माने बे मैथा आसारखौ आङो सान्दुङाव फोरानदोंमोन। दा सान्दुं गैयिखाय न' सिङाव लाना फैदोंमोन। ओमफ्राय बोरै गदलिनखो गोजौनिफ्राय स्राव लोगोफोर ओरैबायदि लस जाबाय। ना जाजायो ना माजायो आरोना लोगोफोर नै बिराद बोरैबा मोनबाय आङो एफा खस्थ' सायनानै आसार बानायनानै ओरैनो दैयाव थांबाय आरोना बेफोर मेहनतआ। नै बेखौनो निउ इयाराव एसे चाटनि सोलानो होननानै बानायनाय जादोंमोन। थ' नोंथांमोना बिराद लुगैदोंमोन जानांगौ। दानिया ना बेखार आरोना बेफोरो मेहनत बेखार जाबाय। ना जानो मोनजाखो ना माखो सेस बथल गोबायजोंसो मिक्स जाबाय नै लोगोफोर। बिराद दुखु मोनबाय आं, स' सेड लोगोफोर, लस जाबाय सेसखा। लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आं बिराद दुखु मोनबाय। सायावसो माने मिनिनाय, खिन्थु गोरबोआव माने दोमो दोमो दुखु मोनदों आरोना लोगोफोर। माथो होनबावनो, जानो होननानै बानायनाय ओरैनो लस जाबाय आरोना, बेखार सयथिबो। ओमफ्राय दा आङो माने साफा खालामबाय आरोना बे बायनाय बथलफोरखौ एकदम मोजाङै नायनानै आं साफा खालामबाय सेस आरोना। स' लोगोफोर माथो खालामबावनो, बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। जायफोर नोंथांमोना नायदोंमोन सिगाङाव लस मोनफासिगोन आरोना, आं जेरैबायदि मोनदों नोंथांमोनाबो मोनफादों जानांगौ नुनानै। बेखिनि लोगोफोर, बाय बाय।